खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 सेप्तेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा माबाफोर खैफोदाव गोग्लैनांना नोंथांनि धोना खहा जानो हागौ। दुखुनि सान। वृष राशि। नोंथांनि माबा मोनसे मोजां खामानिया फंबायनि थाखाय सुखु लाबोनो हागौ। मोजां सान। मिथुन राशि। नोंथांनि जौगानायखौ नुना नोंथांनि बाहागियानो सुथुर जानो हागौ। कर्कट राशि। मानिबा थाखाय गोरोन्थि हाबा मावफ्लांबाय सानना गोसोआव गिनाय जानो हागौ। सिंह राशि। गुबुना नोंथांनि आखुखौ नोजोर होनो हागौ। गुबुननि नोजोराव नोंथांनि आखुआ गोग्लैसोनाय जानो हागौ। कन्या राशि। नोंथाङा दिनैनि सानाव फिसा मोननो हागौ। सुखुनि सान। तुला राशि। माखासे साननिफ्राय बायग्लिनाय गोसो दंब्ला दिनैनि सानाव मोजां थासारियाव फैनो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि सानाव नोंथाङा सोरजोंबा थगायजानो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। धनु राशि। नोंथाङा माबा मोनसे बाथ्राखौ लाना सोरबा सासेजों बाथ्रा दान्थेलायनो हागौ। मकर राशि। दिनैनि सानाव नोंथाङा गोदान बिबान मोननो हागौ। खुसिनि सान। कुम्भ राशि। खैफोदनि समाव सोरनिफ्रायबा रांनि रिन लाथ'नाय दंब्ला दिनै जोबस्रांनो हागौ। आरो मीन राशि। नोंथाङा न'खराव फुजा होदोंब्ला खुलुमनायखौ बावनो हागौ। गोसो होना फुजिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।